जोङो इउएन एकाडेमि साफागुरिया दिनै 13 आरो 14 अक्ट'बराव साननैनि हाबाफारि लानानै गायसनथाइ सान फालिदों। जे इउएन एकाडेमि साफागुरिखौ 2017नि 14 अक्ट'बराव गायसननाय जादोंमोन। बेयो मोनसे क'क्राझाराव थानाय इउएन एकाडेमिनिनो मोनसे दालाय आरो बियो फरायसालियाव जोङो दिनै आसा खालामनाय बादि जोङो दिनै फरायसाफोर मोननो थांगासिनो दङ। बे खुलिजेननायाव 42 साल'मोन आरो बे समाव जोङो सिन्था खालामदोंमोन जे बे जोंनि इउएन एकाडेमि साफागुरिया थांनानै थागोन ना थाया। नाथाय जोङो दिनै नुदों रायजो राजाफोरनि अनसायनाय आरो जोंनि ओनसोलनि सानसुमैफोरनि मददजों दिनै बे फरायसालियाव फरायसाफ्रा बांबोगासिनो दङ। देग्लाय 2022 आरो 23 सोलोंथाइ बोसोराव जोङो 110 फरायसा मोननो हाबाय आरो देग्लाय जोङो मेट्रिक आनजाद होगोन गिबि खेबनि थाखाय। दा क्लास 10 जोङो दिनै मोनफैनो हाबाय। थ' जोंनो दिनै गेवलां मेलावहाय मिरु इउएन एकाडेमिनि डिरेक्टर कृष्ण गपाल बसुमतारिया नुजाफैदों, जोंखौ थुलुंगा होफैदों। बेजों लोगोसे जोंनि साहित्य बान्था मोनगिरि जोंनि ओनसोलनिनो सासे लिरगिरि हरिनारायण खाख्लारियाबो जोंनि फरायसाफोरनि लिरनाय वाल मेगाजिनखौ इन्जुर लाइसिखौ बेखेवनानै होफैदों। बेजों लोगोसे जोंनि बारग' फोरोंगिरि आरो ओनसोलनि जे गोरों गोराफ्रा बाहागो लानानै आरो गारजेनफ्रा साफ्रोमबो गारजेनफ्रा फैनानै बाहागो लाफैदों। बेखौ नुनानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो उननि समाव जों मिजिंथिदों जोंनि बे फसंथाना साबसिननिफ्राय हामसिन जालांगोन। साननैनि माबायाव मा आयदाफारि लायामोन? जोङो गिबि हाबाफारि हिसाबै जोङो फरायसाफोरनि जे मोनसे थुनलाइ बादायलायनाय, दा मोनसे सोरजिलु माने रनसाय लिरनाय बादायनाय आरो खन्थाइ लिरनाय बादायनाय आरो बिनिफ्राय जोङो डिबेट बायदिसिना लानाय जादोंमोन आरो बेजों लोगोसे मोसानाय, देमसि मोसानाय, जावजा मोसानाय आरो गोदान मेथाइ खननाय बेफोरखौ जोङो मैया लानाय जादोंमोन। ओरैनो बर' मिडियाम फरायसालि हिसाबै उननि समाव नोंथांमोना माबायदि लामाजों थांनायनि थांखि लादों? दा जोङो नंगौ समाज नाङैनो मोनसे समाव मोनसे खोमसि फोथायनाय दङमोन जे बियो बर' मिडियामजों जोङो गोजौ सोलोंथाइ लानो हाया होननाय आरो इंराजि मिडियाम फरायब्लाल' माने मोजां साख्रि मोननो हायो, मोजां फरायनो हायो, मोजां मानसि जानो हायो, बेबायदि मोनसे साननाय दङमोन। नाथाय दिनै जोंनि हारियाव जे बर' मिडियामजों फरायनानै गोबां फरायसाफ्रा मोजां रिजाल्ट खालामनो हादों। दा APSC आनजाद उथ्रिनायबो जों नुदों, इन्जिनियार फरायनो हादों, IIT फरायहैनो हादों। दा बेफोरखौ नायोब्ला जे जोङो आसा खालामदों जोंनि इउएन एकाडेमिया बर' बिजोंखौ जि सामलायनो नागिरदों बै थांखि आरो नोजोराव सफैगोन आरो गमामायै जों दिनै नुनोबो मोनदों गोबां गारजेनफ्रा दिनै बर' मिडियामाव फरायगासिनोबो दंखायो। नांगौबोल' जोंनि जोथोन लानाय, बिमा बिफा सांग्रां जानांगोन, जोंनि फोरोंगिरिफ्रा सांग्रां जानांगोन, जोंनि सामलायग्राफ्रा सांग्रां जानांगोन। अब्लानो जोंनि जे इउएन एकाडेमि बा जायखिजाया बर' मिडियामनि फरायसालिफ्रानो मोजाङै दावगानो हागोन। ओरैनो फरायसालि हिसाबै माबाफोर अभाबफोर फोरमायनो गोसो नामा सोरखारनो? गायसनजेननायनिफ्राय अभाबा गोबां दङ। जे जोंहा माने साफागुरि हिसाबै मोजां फोरोंगिरि जोङो मोननांगौब्ला मोजां बिथोन होनांगौ जायो। दा बेखौ जों नांगौ बादि होनो हाया। बेखायनो फोरोंगिरिफ्रा फैयोब्लाबो मोनसे मोजां बेटार चान्स लानानै थांफिनो। दा बेवहाय फोरोंगिरिफ्रा एसे सोलाय सोल' जाबाय थायो। दा बेवहाय जोंहा एसे उसुबिदा मोनो आरो। दा मोनसे सोलिबाय थानाय सिलेबास थांबाय थानाय समाव गोदान फोरोंगिरि फैयोब्ला एसे गोनो गोथो जायो। बे मोनसे जोंनि जेंना आरो। बेखायनो जोङो मोजां जुदि सेलारि होनो हानायमोनब्ला जोङो मोजां जागौमोन, मोजां फोरोंगिरि मोनगौमोन बे। आरो बिनिफ्राय जेनेबा जोंहा हानि एसे जेंना दङ। हाखौ जोङो दाबो गावनि फरायसालिनि नामाव खालामनो हायाखै। बे मोनसे जेंना। उनावहाय मोनसे नाजानायनि गेजेरजों जानो हागौ खोमा बेखौ जों आसा खालामदों। बे फरायसालिखौ गायसननायाव माबा मोनसे गोसोआव थाथावथाव माबा मोनसे जेंनाजों भुगिनांदों नामा? फरायसालियाव गायसननायावथ' गोबां गायसनजेननाय आं माने गोसोआव दङ। दा जोङो सानदों बेखौ बिराद मोनसे गिनायजों जों गायसनदों आरो। बे फरायसालिया थांगोन ना थाङा, बे फरायसालिखौ जोङो सामलायलांनो हागोन ना हाया, जोङो गोबां सानदोंमोन आरो। दा बेवहाय जोङो दा सानबाय जे
सिगांफ्राव जायफ्रा जोंनि फरायसालि गायसननायखौ मिनिदोंमोन मा बर' मिडियामनि फरायसालि जानाय नङा बेबायदि मोनसे बुंनायाव जोङो एसे दुखु मोनदोंमोन गिनाया बांसिन जादोंमोन नाथाय जोङो एकदम गोसो होथाबनानै खामानिखौ मावजेनबाय एफा एनै रां खांनानै जोङो गावनि रांजों जोङो फरायसालिखौ एसे लुबाय बिनि गेजेरजों नार्सारिनिफ्राय क्लास 6 जोङो एडमिसन होजेनदोंमोन आरो दा बेबायदिनो खुनुरुखुमै बे जेंनानि गेजेरजोंनो जोंनि फरायसालिया दा जाफुंनायनि लामायाव